एमएलए जयन्त बसुमतारिया 1,79 लाख रांनि मोनसे दै होबथाग्रा बल्डार बिल्डिं खामानिनि अन्थाइ खाम्फा बेखेवदों। चिरां जिल्लानि भारत भुटान सिमना ओनसोलाव जुग जुग बोसोर आगोलनिफ्रायनो रायजो जानाय रायजो राजाया बोसोरफ्रोमबो दैज्लां बोथोरनि समाव भुटान हादोरनिफ्राय बोहैबोनाय दैनि जेंनाखौ फोजोबनो थाखाय दिनै मणिपुर गामियाव थाख्लाय दैमानि दैनि खुरखानायखौ होबथानो थाखाय 1,79 लाख रांनि मोनसे दै होबथाग्रा अन्थाइनि माथावरि खामानिनि अन्थाइ खाम्फाजों लोगोसे आमथेखा जांसिबारि आरो आनन्द बिटिनि बाजार गामिनि दोंनै गोदान लामानिबो अन्थाइ खाम्फाखौ बेखेवनानै होयो सिडली बियाबनि एमएलए जयन्त बसुमतारि बिथाङा। गावनि बेखेव बिबुंथियाव एमएलए जयन्त बसुमतारि बिथाङा मणिपुर गामिजों लोगोसे ओनसोलनि रायजो राजाया दैनि जेंनानिफ्राय एसेब्लाबो रैखा मोननो हासिगोन होननानै फोरमायदों आरो इयुननि समाव सिडली बियाबनि जौगाथायनि थाखाय गोबां बिथांखि लानानै खामानि मावनायनि बाथ्रा फोसावदों। मणिपुर गामिजों लोगोसे ओनसोलनि रायजो राजाया ओनसोलनि जेंनाफोरनि सायाव खामानि मावनायखौ गोजोननानै एमएलए जयन्त बसुमतारि बिथांनिसिम साबायखर बावनायखौ नुनो मोननाय जायो। नंगौ जे चिरां जिल्लानि गुबैयै नैबे सिडली समष्टि आथिखालाव सिडली चिरां जाबाय। बे सिडली चिरां समष्टिया भुटान रायजोजों भुटान हादोरजों नांजाबनाय आरो भुटान रायजोनिफ्राय भुटान हादोरनिफ्राय गोबां दैमा दैसाफ्रा जोंनि बे हायेन ओनसोलजों बारलाङो। बिनिनो नैबे थाख्लाय दै मोनसे, बेजों लोगोसे जोंहा बिमा दै दङ, सामफुर दै दङ, बिदिनो दङ जोंहा माख्रा दै दङ, जायफ्रानोखि जोंनि बे फारनैबो बोरियाव थानाय गामिफोरखौ गोबां मोनसे खहा खालामबोदों थांनाय जुग जुग बोसोर। ओरैबायदि माखासे बिदिन्थि दङ जे बे ओनसोलाव थानाय रायजो राजाफ्रा माने सय सम्पति गासिबो दैजों खुरखाजोबजानानै बिथांमोनहा माने हाग्रायाव हाबहैनांनाय, फरेस्ट ओनसोलाव हाबहैनांनायनि मोनसे बिदिन्थिबो दङ। आरो जों नुनो मोनो जे गोबां स्कुल, एलपि स्कुल, एमइ स्कुल खुरखाजायै स्कुलफोरानो दिनैहाय अबस्था गैयि मोनसे जानानै दङ। आरो दिनै धोरोमनि सिबियारि माखासे जिनिसफोर जेरैहाय मन्दिर, गिर्जा बेफोरबो खुरखाजानानै जिबायदि मिरौ जिरौयै रायजो राजाफ्रा संसार जानानै दङ। दा बेखायनो बेखौ प्रटेकसन होनो नैबे थाख्लाय दैनि नैबे मणिपुरजों लोगोसे दलगाव आरो बिदिनो मोननैसो गामिया बे मोनसे प्रटेकसन मोनदों। SDRF मोनसे स्किम 1.79 crore बेजों आं मिजिं खालामदों जे बे नांजाबफानाय गामिफ्रा निस्सय बेजों रैखाथि मोनगोन। बेनि अनगायैबो दिनैहाय बिमा दैनि राइट बेंकआव जों नुदों जे 12 किल'मिटार गासै 125 कोटि थाखानि रांनि मोनसे स्किम दङ। बेनि गेजेरजों 12 किल'मिटार लामा माने राइट बेंकआ निस्सयकै माने प्रटेकसन जागोन आरो बे खामानिया फुल सुइं सोलिगासिनो दङ। आरो नुबाय जे थांनाय दैलांसेयाव बै जेराव बे प्रटेकसना जादों बेयाव खुनु दैनि मोनसे हामला बे मोनसे जायाखै। आरो नैबे मणिपुरनि नैबे प्रटेकसना जानायनि उनाव निस्सयकै बे ओनसोलावबो दैनिफ्राय जे खहा बे खहाया गैया जागोन। आरो आं मिजिं खालामनो जोंहा जाकब नार्जारि होननाय बे खामानिखौ बिथाङा मोनदों, बिथाङा जोबोद मोजाङैनो मावगोन, बेनि मोनसे रेकर्ड बिथांहा दङ। आरो बेजों जोंनि जौगानाया निस्सय फैगोन। मुख्यमन्त्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्माया जेरै आसामखौ जौगासार रायजो दानो नागिरदों, जोंनि बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथाङा जौगासार बिटिआर जानायजों लोगोसे गोजोन खौसेथिनि मोनसे रायजो बानायनो नागिरदों, बे निस्सय जाफुंसारगोन होनना मिजिं खालामनो हायो। नंगौ बेयाव DPR होनाय जादोंमोन, गासै प्राय 2 किल'मिटारसोनि थाखाय DPR खालामनाय जादों। हयथ' एमाउन्टआ एसे देरद्राय जानायखाय बेयाव आथिखालाव 1.79 crore बे सेंसन जाग्रोदों। बाखि माखासेखौबो नाजाबाय थानाय जादों। आरो बेल' नङा, गुबुन गुबुन जायगायावबो दंबावो। खारन जिल्लायानो ओरैबायदि गेब्लेनाय बे दैजों जे आगखिबोरिजों खुरो, बेखौ होथेयोब्ला आगदाजों खुरो, आगदाखौ होथेयोब्ला आगसिजों खुरफैयो, बेबायदि मोनसे थासारिया गैया नङा दङ। बेखायनो नाजाबावनाय जादों। आरो माखासे DPR अलरेडि स्टेट गभर्नमेन्टनि डिपार्टमेन्टेलि बेखौ साबमिट खालामनाय दंखायो। मिजिं खालामदों आरोबाव देग्लायनि गेजेराव माबा मोनसे आरोबाव सेंसन फैनानै जों बेखौ निस्सय रैखाथि होनो हागोन। बेबो जिहेथु चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बे ओनसोलाव थांनाय बोसोराव बिथाङा दावबायफैदों आरो बिनि थाखाय मोनसे अलरेडि DPR बानायनानै साबमिट खालामनाय दङ।
बेजों लोगोसेनो बे एखे जायगाखौनो आरोबाव सेन्ट्रेल गभर्नमेन्टआवबो मोनसे DPR साबमिट खालामनानै दङ। दा सरकारि सेंसन फैनांगौ एसे सम निस्सय लादों। आं मिजिं खालामदों बेबो देग्लायनि बे मास मोनसे मोननैनि गेजेराव माबा मोनसे रिजाल्ट निस्सय फैनांगौ आरो बेजों जोङो बे लावख्रिगुरि गामि बा लावख्रिगुरिनिफ्राय लानानै जोङो आइडिया खालामदों जे फ्राय 1.5 लाख 2 लाख मानसिफ्रा खहा जागोन बेखौ जुदि जोङो प्रटेक्सन होनो हायाबा बेखायनो बे प्रटेक्सना जोबोद गोनांथार आरो बेनि थाखाय मोनसे प्रसेस अफिसियेल जे प्रसेस बे प्रसेसा जागासिनो दङ। बेवहाय जोङो जेबो जोङो बुंनो हानांगौ मथा मथि जोङो MLA सारा जोंनि नैबे दैखौहाय मोनसे प्रटेक्सन होनानै नैबे गामिखौ बासायनायनि थाखायहाय MLA सारनिसिम जों साबायखर बावहरो आरो बेफोरबायदिनो मोनसे जोंनि गामि ओनसोलनि जोंनि बे संसार जानायनि थाखायहाय बेफोरबायदि होफैनायनि थाखाय MLA सारखौ जोङो गामिनि जानानै एरियानि जानानै जों MLA सारखौहाय जोङो जोंनि थरफनिफ्राय बे गामिनि ओनसोलनि जानानै साबायखर बावहरो। ओरैनो माबायदि खस्थ' जानाङो माबा बोथोराव? बेहायथ' माखासे दैज्लांनि बोथोरावथ' दैजोंनो बेवहाय भुगिनानै थानाङो। ओमफ्राय माखासे गायनाय फुनाय हा बेफोरखौ खुख्लाबलांजोब्बाय। नैबे गासैबो ओरैसिनावहा बे दै लामा गासैबो बेवहाय न' दंजोबोमोन, हा हु दङमोन, बारि बागान दङमोन। दा नै बेफोरखौ लानानैहायनो माखासे बे दैजों खुरखाजानानै माखासे नैबे जोंनि दलगाव गामिनि रायजो राजाफ्रा माखासे गोदान हायावहाय बेबायदिनो थांनांगौ गोनांथि जाबाय आरो नङाला बेयावनो रुजु रुमु संसार जादोंमोन, बेयावनो गथ' गथाय खांदोंमोन आरो बेयावनो जोङो माखासे गोबां बेबायदिनो जोंनि मावनांगौ गथ' गथायखौ स्कुल फरायनाय मानाय बेयावनो खामानि मावनानै जोङो बेहायनो मोजां जोङो फोरोंनायखौ लादोंमोन। नाथाय बेफोरो गासैबो दैनिजों बेफोरबायदि माने खुरखाजानानै नासयजानायाव जोङो दुखु दङ आरो जोङो दुखु मोननानैहाय जाहाथे दुखु मोनदोंब्लाबो मा खालामबावनो दैनि माखासे बेफोरबायदि थासारिया हयथ' जोङो माखासे मा खालामबावनो दैनि सारजों सार माने दा MLA सारा नैबे माखासे प्रटेक्सनखौ होफैनायनि थाखाय नैबे गामिखौ रैखाथि मोननाया जों बिराद गोजोननाय मोनदों आरो रंजानाय मोनदों। MLA सारनिसिम जोंनि गामिनि थुरुबनिफ्राय जों साबायखर बावहरो। उननि समावहाय जेनेबा नैबे प्रटेक्सनावबो हयथ' दैनि गेजेरावहाय नैबे दैज्लां बोथोर सफैयोब्ला दैजों माबा मोनसे भुगिनांगौ जायोब्ला जों उननि समावबो जाहाथे बिदिनो सरखारनिसिम BTR सरखारनिसिम जों बेफोरबायदि मोनसे रैखाथिखौ जों मोननो आसा थियो। दा नैबेखौ बे जायगायाव होनायावहाय जोंनि बे ओरैहाय दलगाव ओरैहाय बालाझार आरो बेफोरबायदिनो ओरै थाइसुगुरि गोबां ओरै खोलाहा बेसेबां गामि दङ बेयाव बासायजानाय जागोन आरो बेथ' माने भुटाननिफ्राय फैयो। औ डाइरेक्ट फैयो। बेथ' माबा थाख्लाय होननानै बुङो। औ थाख्लाय।